नोंथांमोनजों आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे गेजेर जनाय इउपिपिअनि 6थि से बोसोरारि जथुम्मा आरो 30थि 2 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' आइजो अनसाइ आफाद गेजेर जनाय बिथांमोननि हांख्रायनायाव आं बिथांमोननि मेलाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ साबायखर होनो आङो बे मेलाव दानसे फैनानै बिथांमोननि सायाव माखासे बुंफोरथि बुंनो मोननायनि थाखाय आयदाखौ होदोंमोन बिथांमोना गोग्गो न'खर दानाय आइजोफोरनि गोहोम बे बाथ्रायाव आं माखासे बाथ्राखौ बुंफानाय जादों जायनि जाहोनाव जों दिनै गोग्गो न'खर दानोब्ला सासे आइजोआ लेखा गोरों जानांगोन। लेखा गोरों जानानै बिथाङा माखासे गियान बुथुमनानै लानांगोन। गियान बुथुमनायनि गेजेरजों जोङो मोनसे गोग्गो न'खर दानोब्ला जों हौवा आरो हिनजाव सानैनिबो गेजेराव गोरोबनाय थानांगोन। हौवा आरो हिनजाव सानैबो गोरोबनाय थायोब्लासो गंसे गोग्गो न'खर दानो हायो आरो मोजां गथ' गथाय दानो हायो। बेनि सोमोन्दै आं नैबे दिनैनि गेवलां मेलाव माखासे बाथ्रा बुंथिनाय जादों। दिनैनि दिनावहाय बर' आइजोफोरनि जि दानाया गोमालांदों। बे मानि थाखाय गोमालांगासिनो दं? दिनैनि दिनाव बर' आइजोनि जि दानाया गोमालांदों बेथ' सैथो बाथ्रा। बेनि माखासे खारनफोरखौ आङो एसेबां मिथिनो हायाखै। मानोना दिनैनि मबाइल जुगा मबाइलनि सायाव सोनारनानै टाइम पास खालामनायखौ बांसिन नुनो मोनदों। नांगौआवबो मबाइलजों थानाय जादों, नाङैयावबो थानाय जादों। दा बिथांमोना गावसिनि गथ' गथायखौ मोजां आरो साबसिन हामसिन बानायनो थांनायाव बिथांमोना गावनि समखौ माखासे आद्रि खालामदों। खालामनायनि गेजेरजों हयथ' बिथांमोना जि दानायनिफ्राय गोजानाव दं। आं सानो जि दानाय आयदाफ्रा फैफिननांगौ। बे जि दानाय आयदाफ्रा थायोब्लासो जोंनि इयुननि बर' हारिनि माखासे नेरसोनफ्रा थांनानै थागोन होननानै आं सानो। से बोसोर जोबबा बे थान्दै मेलाव नोंथाङा बाहागो लाफैनानै मा बुंनो रायजो राजासिगोन? बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 6थि से बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्मानि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा जायफोर थांखि थाखायखौ लानानै जोनोम मोनदों आरो जायफोरखौ हाबा मावफुंनो होननानै थिरांथा खालामदों। जोंनि थान्दै मेलाव बोसोराव जों खेबसे जिरायो आरो बे जिरायनाय लेखायै थांनाय मिरु आरो जिल्ला थान्दै मेलफोराव जायफोर थांखिजों थाखायफोरखौ लादों बे हाबाफोरखौनो मावफुंनो थाखाय दिनै बेयाव जिरायदों। थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोङो जोनोमनिफ्राय जिहेथु बिटिआरनि बाहेरायाव, दाथ' बिटिआर जाबाय, सिगां बिटिसिमोन, जों जोनोम जानाय समाव बिटिसिनि बायजोआव थानाय जेसेबां जिल्लाफ्राव बर'फोर दङ बेखौ खौसेयै लाबोनानै बिनि मोनसे राजखान्थियारि मोनथाय बे दाबिनायखौ जोङो जोनोमनिफ्राय मावबोदों आरो बेजों लोगोसे जों समाजारि आरो राजखान्थियारि बिथिङाव हाबा मावबाय थादों। बेखौनो दिनै काउन्सिल जोनोम मोननायनि उनाव काउन्सिलनि जाफुंनाय दिनै दासिम जाफुङाखै। दिनैसिम गामि फोसावनाय, सुबुं सानखो फोसावनाय बे दासिमबो जाफुङाखै। बेखौनो सरकारखौ नारसिननो थाखाय जोङो जुजिबोगासिनो आरो बेफोरखौ रायजोफोरजों जोङो सावरायनांगौ जिहेतु दङ। खारन जोङो जेब्ला खौसेथि बर' सुबुं आफादा काउन्सिल दाबिदोंमोन बै समाव जों बुंदों जोंनि काउन्सिलनि जायफोर बाथ्राफोर आरो बेखौ दाफुंनायखौ फोथांनानै लाखिनायनि बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरजों बर'नि थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय जों गेजेर गेजेर सावरायगोन। जों बेबायदि हिसाबै डेलिगेटफोराव सावरायो। बे थान्दै मेलाव जों दिनैबो बेवहाय थोंजोङै काउन्सिलखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। बेजों लोगोसे समाजारि थाथाय, लोगोसे गोदानै जोङो जिहेथु सोलोंथाइनि सायाव गोबां हाबा मावनाय जायाखै आरो सोलोंथाइनि सायाव जिहेतु जोंना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा हाबा मावबाय थायो। जों बिनिखायनो बिथांमोना उदाङै खामानि मावनायखौ जोङो उनाव थानानै मदद होबाय थादों। नाथाय अब्लाबो जिहेतु बाथ्रायाव बुंनाय दङ सानै नारसिननायनिख्रुइ साथाम नारसिनोबा जोंहा बोलो बारा जायो होननानै जोंबो जयै हाबा मावफानो थाखाय थाग थियारि जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सोलोंथाइनि जायखिजाया हाबाफारिफ्राव जायफोर हाबाफारि लागोन बेयाव खौसेथि बर' सुबुं आफादा बाहागो लाफागोन आरो सरकारखौ जाय समाव दाबि खालामनांगौ बे समाव जों दाबि खालामगोन। बेनिखायनो दिनैनि नैबे थान्दै मेलाव जनाय